ख्रिस्टियान धोरोम आरो बैसागु फोरबो बिनि सायाव आंनि सुंद' फोरमायनाय आसा खालामो नोंथांमोना बयबो खोनासंगोन आरो बिजिरनानै नायनो नाजागोन। देग्लाय 2025 मायथाइयाव गहपुरनि मोनसे गिर्जायाव ख्रिस्टियान धोरोम सिबियारि रायजो राजा बिथांमोनहा बांला बोसोर गोदाननि मुङाव अराय मोजांनि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों फ्राय बयबो नुबाय जानांगौ। बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो रोजा रोजा साबायखर हरनाय जाबाय। दा नोंथांमोननि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ ससियेल मिडियायाव नुनानै सासे ख्रिस्टियान धोरोम सिबियारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जे नोंथांमोना अरिजिनेल ख्रिस्टान नङा, डुप्लिकेट ख्रिस्टान आरो बायदि रोखोम खोथा बुंदों। हयथ' नोंथांमोनाबो मिथिहैबाय बा नुबाय जानांगौ। दा बिदिब्ला नैबे बिथाङा मा बुंदों जों बयबो खोनासंनानै लागोन। शिबनाथ जिल्लानि सिङाव थानाय गुफुर गामियाव जेनाखि मोनसे ख्रिस्टानफ्राबो गावसोरनि गिर्जा दरखङावहायनो बैसागु फालिनाय नुदों। बिसोरो खर'आ थिग गैला आरो बिसोरो माने एकदमबारे गोदाव सोराव जाबाय। बिसोरो ख्रिस्टान नङा, बिसोरो डुप्लिकेट ख्रिस्टान, बिसोरो आननन ख्रिस्टान, बिसोरो सानि लेखाखौसो फरायदों, सिंनि लेखाखौ फरायाखै बाइबेलखौ। आरो बिथांमोनहा बुजिजोबाखै सिङाव मा मा लिरनाय दङ, बिथांमोनहा बेखौहाय साननो रोङाखै। बिथाङा मानो रंजालि बैसागु फोरबो फालिजानो बादों नोंथांमोनखौ बा ख्रिस्टानफोरखौ, बा नोंथांमोन रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ मानो बिथाङा सोंखारिदों। नाथाय मानो ख्रिस्टानफ्रा रंजालि बैसागु फोरबो फालिनाङा, बे बिथाङा मानो बयबो हिन्दु ख्रिस्टान मिथिनाय बायदि खेंफोरथिखौ होनो हायाखै, मानो, खारना मा? नोंदि ख्रिस्टानफोर गिर्जायाव रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नोंथाङा बायदि रोखोम अजद होबाय। नाथाय मानो फालिनाङा ख्रिस्टानफ्रा रंजालि बैसागु फोरबोखौ? रंजालि बैसागु फोरबोआ मा जिनिस? गुवारै खेंफोरथि होयोब्ला गाहाम जागौमोन। दानिया आङो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि सारा बैसागुनि सोमोन्दै मा बुंदों नोंथांमोना दान्दिसे खोनासं। बैसागुआ धोरोमजों सम्पर्क गैया। बैसागुआ जाहैबाय जोंनि परम्परा, जोंनि बे फेस्टिभेल। बे फेस्टिभेला प्रत्येक जाथियावनो थायो। जोङो बेवहाय सोरबा मोदायखौ फुजिया। दा सोरबाफोर जुदि भुल क्रमे धोरोमजों लांनानै जुदि खालामाखै बेसो भुल। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, बैसागुआ धोरोम गैया, जों बे जोंनि जाथिनिसो। जाथियाव सोरबा ख्रिस्टान थानो हागौ, बौद्धिस्ट थानो हागौ, मुस्लिम जानो हागौ, सोरबा जयगुरु जानो हागौ, सोरबा कृष्ण गुरु जानो हागौ, सोरबा बाथौ जानो हागौ। बेफोरखौ जालदाब गारनानै जोंनि परम्पराखौ लाखिनो, जोंनि हारिमुखौ लाखिनो जोङो जिखुनु माबायाव मा होनो धर्मआव थाया मानो बैसागुखौ इन जेनेरेल जाति हिसाबै पालन खालामनांगौ। आरो नैबे सासे ख्रिस्टियान धोरोम सिबियारि बिथाङा आरो मा बुंबावदों बैसागु फोरबोनि सोमोन्दै नोंथांमोना बेखौबो खोनासं। बबेनि महान नोंसोरलाय? बबेनि महान? ख्रिस्टियान धर्म लानाय लगे लगे गावनि ट्रेडिशनेल, गावनि कालचार, गावनि हारिमु गासैखौबो नागारग्रा सोर नोंसोरो? जातिखौनो गारनानै थांदो ना। नोङो जिखि जाया धर्मआवहाय थाया मानो नोङो उइस खालाम। बैसागुआ बबेबा मोनसे धर्मनि आंगो मोनसे फोरबो नङा। खोनाबायना बिथाङा मा होनदों? बेसेबां बुजिना बाथ्रा बुंदों। बिथाङा स्पस्ट होदों, सुंद'ब्लाबो बिथाङा मिथिगौ बैसागुआ हिन्दुफोरनिल' नङा, बर' जाथिनिनो, बर' हारिनिनो मोनसे आंगो रंजाथाइ फोरबो। बिथाङा मिथिगौ। नोंथांनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बे खेंफोरथिखौ होनायनि थाखाय। आंबो ख्रिस्टियान। नोंथांमोनाथ' बिनि बुंनायखौ खोनाखाबाय। आंबो सासे ख्रिस्टियान। नाथाय आं बैसागुखौ आंनि गोसो गोरबोजों आं बरायो। मानोना बैसागुआ सोरबा हिन्दुनि, सोरबा ब्रह्मनि, बा सोरबा माबा मोनसेनि नङा। बैसागुआ जाहैबाय दा नोङो जि राव रायज्लायदों, बर' राव,
बे बैसागुखौ बर'फ्रा गोदो गोदायनिफ्राय मोनसे गोदान बोसोर होननानै गोरबोजों बरायनाय मोनसे फारिलाइ। बेयाव धोरोमजों जेबो लोब्बा गैया। बे बैसागोखौ ख्रिस्टियानाबो फालिनो हायो, हिन्दुआबो फालिनो हायो। नाथाय नोङो जाबायदि बाथ्रा बुंदोंना, डुप्लिकेट ख्रिस्टियान आरो बाइबेलखौ सिंसा फरायाखै होनना बुंदों। दिनै बाइबेलाव बेबायदि बुङाखै जे नोंसोरो बैसागो मानिनाङा होननानै लिराखै। बाइबेलखौ आंबो फराया नङा। दा गिबिसिनथारै जोंहा फैयो हारि थाब्लासो नोंनि धोरोमाबो थागोन। हारि गैयाब्ला नोंनि धोरोमाबो थाया। दा थिग बेबायदिहै जों दिनै ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावबाय, जों जिसुखौ नाजावबाय। जिसुआ जोंखौ बुङाखै गुबुन धोरोमखौ नेवसि, गुबुन धोरोमखौहाय बासि होननानै जोंखौ बुङाखै। दिनै नोङो बे बैसागु फालिनायखौ जुदि एथबां गाज्रि मोनबायब्ला, जोंनि ख्रिस्टियाना मानो फालिनांगौ, बिसिनाव जेबो गैला, डुप्लिकेट ख्रिस्टियान होननानै बुंनो हाबायब्ला, नोङो रावबो हिन्दु मानसिनि न'खरावबो दाथां, रावबो हिन्दु मानसिनि न'खराव नोङो दै गिलाससेबो दालों, आरो रावबो हिन्दु मानसिनि फाननाय सावनाय मोनबो दाजा। मानोना जोङो दिनै बर' हारि हिसाबै जोङो थांनानै दङ। जानो हागौ जोंनि धोरोमासो आलादा। जों फोथायो जे जोंनि धोरोमाव जोङो सैथो इसोरखौ फुजिदों होननानै जों फोथायो। जायफोरा हिन्दु धोरोम बिसोरबो गाव गावनि धोरोमखौहाय जोंनि इसोरा सैथो होननानै बिसोरो फोथायदों। दा आं बाइबेलनि खोथा बुंनो थाङाखै, नाथाय आङो हारि लानानैसो आं दिनै बुंनो इच्ছা खालामदों। दिनै गुबुन गुबुन जायगाफोराव बे बैसागु बोथोरखौहाय गोदान बोथोर फैदों होननानै, गोदान बोथोरा हाबबाय होननानै गिर्जा लादों, आर'ज खालामदों जेन बे गोदान बोथोर हाबनायाव, गोदान बोसोर फैनायाव जेन समाजाव, हारियाव जेबो दावराव दावसि जेन दाजाथों होननानै आर'ज लादों। दिनै दुलाराय बर' हारियानो जुदि बे बैसागुखौ बरायदोंब्ला, जोङो बर' ख्रिस्टियान जानानै जों दिनै बे गोदान बोसोरखौ बरायनायाव मानि साननांगौ बाथ्रा। दिनै जोङो गावनि धोरोमनि माखासे नियम नितिखौ लाखिनानै जों दिनै मोसायाखै, मुसुराखै, नाथाय जों गिर्जा लादों जाहाथे बे गोदान बोसोराव जेबो दावराव दावसि जाया। नाथाय ब्रादार, आं नोंखौ बुंनो सानो, दिनै नोंथांनि साननायाव एसेब्लाबो गोरोन्थि दं। बिसोरो डुप्लिकेट ख्रिस्टियान नङा। बे गोदान बोथोराव जेन जोंनो इसोरा अरायबो मोजां बोथोर दान खालामो। देग्लाय बोसोरनि बोथोरफ्रा मोजां जायो, देग्लाय बोसोरनि आबादफ्रा मोजां जायो, देग्लाय बोसोरनि बारहावाफ्रा मोजां जायो। बिनि थाखायसो बे बैसागु बोथोरावहाय गिर्जा लानानै आर'ज लादों आरो बेबायदियैनो बैसागुखौ फालिदों। नाथाय जोंहा नियम थानाय हिसाबै, जोंहा धोरोम थानाय हिसाबै, धोरोमखौ लानाय हिसाबै जोङो बे बैसागु बोथोराव जिहेथु जोङो मोसाया मुसुरा, जों बेखौ खालामाखै। नाथाय बैसागु बोथोराव गिर्जा लानानै आर'ज खालामदों जेन बयनिबो न'खरफ्राव, बयनिबो बे बैसागु फालिनायफ्राव, गुबुन धोरोमब्लाबो बिथांमोननि न'खरावबो जेन बिसोरो रंजानो हायो, मोजाङै गोजोननायखौ लानो हायो, बिनि थाखायसो आर'ज खालामदों। बेवहाय ब्रादार, बे नोंनि बुंनाया हले टटेलि हिन्दु ख्रिस्टियाननि एकदम नेग्लिजेन्सिखौ नोंथाङा लानानै फैनायखौ आं नुनो मोनदों। आरो बेवहाय बुजिलायनांगौ। जोंहा दिनै ख्रिस्टियान धोरोम लाबाय, जों आमुखौ फालिनो मोना, थुमुखौ फालिनो मोना। नोंगौ, नियम निति लानानै जोङो बबेबा खामानिफोरखौ जों मावनो मोना। एकदम सैथो धोरोम लानानै। नाथाय जोङो हारि लानानै किसुमान जोङो मावनांगौखौ जोङो मावनो गोनां जायो। जेरै बैसागुआ मोनसे धोरोमनि फारिलाइ नङा, बेखौ नों आंहा जों फालिनो हायो। बुंनो थाङोब्ला कालार अफ फेस्टिभेल, लाइट अफ फेस्टिभेल, बेफोरो मोनसे जेनेरेल फेस्टिभेल, आरो बे जेनेरेल फेस्टिभेलखौ जों मानिनो हायो।
बेयाव खुनु धोरोमनि खोथा फैया बेखायनो जोंनि हारि लानानै माखासे फोरबो थायो आरो धोरोम लानानै माखासे फोरबो थायो बेवहाय बिनि डिफारेन्सखौ बुजिलायनानै बाथ्राखौ बुंनाया मोजां जायो हामबायसै